थाइजौ बिफांखौबो देखायनो नागिरदों नै गासिबो एकदम नै थाइजौ फिथाइयाबो थाइसेल'सो नै बारा गैला थाइसेनो दंसाबो एसे नै बोरै माथो गैया नै फ्रि हनै दङ गोजौथिं फ्रि नै अखा हाबाबो रासावलाय गैया आं नै थाइजौ बिफाङाव फैलायलायबाय आं गासिबो फ्रि वाव हेलौ होनबानाय लोगोफोर जोंथिं बेसेबां समायना रमायना जायगाफोरा जायलांबाय थादों नै फ्रि खानानै फ्रि माय गड ओइ धामाका अखा हाबाय नै ओइ नै होफैबाय अखाया अखा सिजाबा भिडिअ लानायनि नै फैदों आंनि खारै लाबोदों मेंलायलायबाय नै बै फुख्रि जानि बैयो नै गासिबो नायनो गोसोबा नाहर नै दैनि फुख्रि बियो आरो बैनो हाजोआव नै अखा फैबाय बिरादनो दे होमबा भिडिअखौ एसे दोनबाय गासिबो